आंनि जन्मनि ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव खनसे बरायनाय बावहरनाय थाबाय। जेबो कन्टेन्ट मोनैनि आं भिडिअखौनो लाबोथाराखैमोन, गोबाव जाबायमोन आं भिडिअ लाबोया। बाट दिनै बरिं मोननानै आं माने हारसिंनो जल'बाय जानायदो, बेखौनो नोंथांमोननोबो शेयार खालामनो सानदों। स' नोंथांमोना गाज्रि मोनाबा आंनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै ब्लगखौ। बेकग्राउन्डखौ इगनर खालामबानो जाबाय, मानोना जानला मानलासो जों गोरिब नालाय। स' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। ओमफ्राय थाबनो गोसोखांनानै ब्लगखौनो लाबोनोसै होननानै लाबोबाय। अलरेडि आं जाखांखाबाय, बानलु देना लादो। दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। बेकग्राउन्डखौ इगनर खालामबानो जाबाय। Jolpai jangan apa ya, Bu? Jangan. Hai, jangan, Bah. Ini suara kenapa? Itu kan ada tuh. Vlog ada ya. Oh itu nggak ini sokong. Mày ba nursery ini mulai pan labdi nama ande, ang kampuson. Hei, sudah, sudah. Sungkri ini. Nang dah. Hai jangan, Bah. Vlogger, vlogger. Jangan mana? Saya. Ini budi. Hemlumnya gitu no ada. Masih di kuncan thang lah. Ang blogon Japai. Lazia malai. Ayan ba? Ang nua bra. Hai. Extra. Sing nama boring blog ni. Ada kisah baik salah lah. Ada nung saya ya? Nung jalan juga, bandu ke? Buka kena? Dan nice selap kada menang जाजोब खांबायानो हारसिंनो ओरैबायदि टेस्टि जादोंमोन बानलु बाथोनजों गैला थाइसेबो बेहाय जाजोबखाबाय रायखस बायदिनो जल'बाया न'निनो आरो थ' जाखांबाय आङो ओरैबायदि आलुबाय आरो हाथाय खैजोब्बाय ओंखामखौनो जानो हानाय नंला आं दिनै माने इखिबो माने फारसेथिल' जायाखै इखिबो जानानै हाथाय खैजोब्बाय ओंखामखौ हरनो हागोन ना हाला मिथिला आरो फुंनिफ्राय ओंखामखौनो जाखायाखै दासो जानायदो बा जलपाय जाना लानानै हाथाय खैजोब्बाय ओंखाम जानो हागोन ना हाला मिथिला
ओरैबायदि टेस्टि जादों सान्दुं गोसायाव हारसिङै जनानै जलफा जानायनि मजायानो आलादाखा। स' जाखांबाय आङो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना दाबाव। बाय बाय गाइस, नेक्स्ट भिडिअ आरोबाव लोगो मोनफिनगोन।